साहां बोरमा गोनालाय गोसोथारदों माथो गोसो दंबोला बुंना लाखागै गोसो गैयाब्ला बुंनाङाबो नोगोद गोथाव लोगोफोर आंनि फेभरेट सबायजों दाउ सामब्राम सेरबाय सामब्राम लोगोफोर सबायजों दाउ संगोन दिनै सबायजों दाउ सबायजों लकेल दाउ सबायजों लकेल दाउ संगोन दिनै सबायजों लकेल दाउ लोगोफोर नै सामब्राम सेरबाय बेनिफ्राय नैबे सबायखौ रुखानानै लाबाय सबायजों दाउ नैबे बानलु देनोसै थाव होनि र' लोगोफोर दायो आं सबायखौ साबाय आरोना सबायजों दाउ लकेल दाउ वाव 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 आं रुना दोनखानायसो अबाव सबाया सबायजों साम'जों अनलाजों दाउजों सबायजों दाउजों अनलाजों साम'जों होननाय जासिगोन संनो रोंगौ ना आगैनो रोंखायोब्रा आङो ओंखायनो बिदिनो हिनजावफोरखौ हेल्प होनांगौ होमबासो अननो ओंखारो हौवाफोरखौ नंगौ नामा औ बोरो माबाया होजासिगोन ना जाबा साजाबा नै लोगोफोर खारैखौ लखबनानै लाबाय खारै होनांगौ आरो थालिरनि बानायनाय बियो एकदम थालिरनिया सलिड जाखायो आरो ना अरिजिनाल सबाय ओंख्रियाव खारै होनांगौ अनला ओंख्रियावबो होयो आं जोगोनारजों अमा बेदर बिराद जानो लुगैदों र' जोगोनार लाना फैगोन आं अमा बेदर नों भिडिअ खालामनायाव जोगोनार फिथाइखौ ना जानो लुगैदोंमोन आंबो जोगोनार फिथाइ दंमोनब्रा माबाथायाव बेदरखौ एवफ्रामनानै लाखादों बेदरखौ एवफ्रामनानै लाखादोंमोन नै दायो होनोसै सबायाव सानैल'सो आयै गोलैबायसोदां मोजांहाय सबायाव होबाय दलथा मा एसेबां डिस्टार्ब नोंलाय नायलाय बोरमायाबो मानसि जा गोमोन जाखाबाय दलथा होनबा खोथा मानिया दिमोना फिसालाया एखेबारे खिबुन गारखाया होनांलालै बे खुन्थि खुनलाव होनांला जाबाय दे खनसे गोथाव जाया नङाबा गोदोयो खोबना नामा खोबनांला गोदौख्लायसिगोन बेयो एबार खारै होबायना बानलुखौ होआखै माथो नोङो बानलु होआखै र' होनसै बांद्राय गोसा होनाङा मस्ला होआखै हाला साहां बोरमा गोनालाय गोसोथारदों माथो गोसो दंबोला बुंना लाखागै गोसो गैयाब्ला बुंनाङाबो बोरमाया दलथा एबार खनसे ओंख्रि एरहोदो वाव ओइ वाव टेस्टी जाखाबाय या बेदर लकेल दाउ सबायजों दाउ दायो मस्ला मस्लि होनांगौ र' बानलु मस्ला मस्लि याव जाबाय बेखौ आरो भाजायाव होनांगौ सबाय बिमाजों
आरो लकेल दाउजों संबावगोन नैबे दोनखादों नै बिदैबो दं दाउ बिखा दाउ माबा माबि लिभार लायनो माबा आमायथु सबाय बिमायाव होआखै माबा सबायाव ओहो सबाय बिमायावसो जागोन देनजाराव जायो लोगोफोर दायो आङो सबाय बिमाजों लकेल दाउजों आरो संबावगासिनो आरोना सबायजों दाउजों संखांबाय लकेल दाउजों ओमफ्राय नैबे बिखा आमायथु माबा माबि दं बिराद बरिया संगासिनो आरोना सबाय बिमाजों लकेल दाउजों गोथाव जानोसै दिनै सबाय बिमाजों लकेल दाउजों बेबो मोनबाय जानोसै दायो ओमफ्राय हाम्फेया खुरबायानो नै सबायजों लकेल दाउ आं नोंखौ बुंखादोंमोन दा बांद्राय फोरानना होननानै बेदरा बुरजा जाबाय हाम्फेया बिदिनो होथारसिगोन आंबो होनोसै खना खनला बुंहैजोबखायो सबाय ओंख्रि होनबाथाय उदै खना खनला लाथाद्राय जाबायलै ना गाबोन मोनजायाथ' आरो हिट जानोसै आइबो गैया आफाबो गैया क'क्राझारावसो दंहैजोबो फुजा हैनो थांदों गुरु फुजा नै बेदरा इयाव दंबावोसो मैला मोनबाय नै बेबो खामथाबजोब्बायसो खांसिना दोनथ' दा लाबावगोन दायो जानोसै लोगोफोर नैबे सबाय बिमाजों लकेल दाउ ओमफ्राय हाम्फेया सबाय बिमाजों लकेल दाउखौ जाया नै इयो सबायजों दाउजोंखौल' जागोन दे जानानै नायलाय खनसे दे जादो गोथावना आं संनाया आंबो जानानै नायनोसै ओम सतगुरु दायो जानानै नायनि आं र' थामाम टेस्टिलै सयथिबो आवगोन होनलायबाय हाराया सयथिबो नोगोद गोथावखा लोगोफोर आंनि फेभरेट सबायजों दाउ एबार जोगोनारजों अमा बेदर जानांगौ आरो दाउ बिखा दंबावोसो दाउ बिखा सबाय बिमा सलिडखा सयथिबो खना खनला बुङो सलिडखा दावदैबो दंलायबावोसोमोननो दावदै ओंखामा आरो जामाखै बेदराल' जामदों solid हारा बेना बासिनांगौलै लकेल दाउबाथाय सबाय बिदि लायबावदो